गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ सरकारनि हेंथायै बिग्रायखांनो थियारि जादों। बर' बिजोङाव 6 थाखोनिफ्राय इंराजि जाबसिनना होनो नागिरनाय आसाम सरकारनि NEP 2020 नि हेंथायै फैगौ 9 जुन आरो 15 जुनाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। आसाम सरकारा नेशनेल एडुकेशन पलिसि NEP 2020 नि गेजेरजों 6 थाखोनिफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदायाव इंराजि जाबसिनना होनो नागिरनाय हेंथायै गासै जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गासै जिल्ला एबसुआ फैगौ 9 जुनाव बर' बिजोंनि फरायसाफोर, दिथागिरिफोर आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै गोसोम बेज गाननानै NEP 2020 खौ गनाया बेखौ दिन्थिगोन। लोगोसेनो फैगौ 15 जुनाव जिल्लानि गाहाय एबा सदरफोराव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम NEP 2020 नि हेंथायै खुद्रिसारनाय हाबाफारि लागोन। मिज'रामाव आसाम राइफलनि मोनसे हानजाया कुकी चिन नेशनेल आर्मिनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। थांनाय 5 जुन खालि मिज'राम रायजोनि लंलाई जिल्लानि साखाथियाव थानाय बांलादेश सिमा खाथियाव आसाम राइफल आरो मिज'राम पुलिसा कुकी चिन नेशनेल आर्मिनि 3 सोद्रोमाफोरखौ हमनो हानायजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। बे हमजानाय कुकी चिन नेशनेल आर्मिनि सोद्रोमाफोरखौ लंलाई जिल्लायाव थानाय पारपा गामिनि थागिबि जसेफ लंलुलां 48, पानरतना 52 आरो दाबि बादा होननानै सिनायथिनो हादों। सेबाजों खुंजानाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जौसिन जिथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ गुथि रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्था होनानै बरायदों जिथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। दुखुनि खौरां, आदार नागिरनो फैना मैदेर फिसानि जिउ खहा। थांनाय हराव हाग्रानि मैदेर फिसाया गामि ओनसोलाव बिमाजों फैफानानै गंसे दैखराव गाब्र'नानै दुखुनांथावै जिउ गोमायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फुलाटर गामियाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरनि फिसाया दैखराव हाबसिनानै जिउ गोमानो गोनां जादों। जिउ गोमानाय मैदेर फिसाखौ ओनसोलनि रायजो राजाफोरनि मददजों हाग्रा बिफाननि मावथिफ्रा बोखाङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BA फार्स्ट सेमिस्टारनि थाखाय मुं थिसननाया बेसेन नाङालासे गबिन्द बसुमतारी कलेज सारागुरियाव सोलिगासिनो। 2023-24 मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि खोन्दोनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज सारागुरियाव बेसेन लायाजासे एडमिसन जागासिनो दङ। निखावरि नखरनि पद्मश्री बसुमतारीया OHS आनजादाव 78.2 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादों। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलजों फोसावजानाय OHS आनजादनि फिथायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाटासिफोर जौमा फरायसालियाबो मोजां रिजाल्ट खालामनो हादों। मख'नो गोनांदि बे जौमा फरायसालिनि फरायसा पद्मश्री बसुमतारीया गांथाम आयदायाव लेटार नम्बर लानानै 78.2 जौखोन्दोजों स्टार नम्बर मोननानै उथ्रिनो हादों। नखरा रांखान्थियारि आंखालनि थाखाय 10 किल'मिटारनिबो बारा गामिनि गाज्रि लामायाव साइकेलजों हान्थिनानै सानफ्रोमबो कलेजाव फैयोमोन। बिमा बिफाया हाजिरा मावना फोरोंदोंमोन। दा बिनि बेबायदि मोजां उथ्रिनायखौ लानानै नखरनि बिमा बिफाया गोजोननाय फोरमायदों आरो जौमा फरायसालिनि फोरोंगिरिफ्राबो मान बावदों पद्मश्री बसुमतारीखौ। चिरां जिल्लानि सान्थिपुराव एबसुनि फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनाय हुदानि सायाव सांग्रांथि दिन्थिफुंनाय सावगारि हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंनि जिथि मासियाव आवग्रिनो हानाय आरो G2 दख'रानि सिङाव थानाय जिथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै समाज बेरेखा हाबा हुखाफोरनि हेंथायै सुबुं हस्रिखावनाय आरो दिन्थिसिन सावनाय हाबाफारियाव दिन्थिसिन सावजेनगिरि आसाम जोलुर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर संग्राम ब्रह्म सावनाय हाबाफारिखौ मावफुङो। आसामनि तिनसुकियायाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गंसे सिनेमा हला खामनानै सिलिंखार जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, थांनाय 6 जुन खालि आसामनि तिनसुकिया जिल्लायाव थानाय सदियाव हरनि समाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथायाव गंसे सिनेमा हला खामनानै गाज्रि रोखोमै सिलिंखार जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, दिनैसिमबो बस्ता बनानै सोलोंनो गोनां जादों बर' बिजोंनि गंसे गुदि फरायसालिया। दुखुनांथाव बर' बिजोंजों फरायनाय माखासे बर' फरायसा गथ' बिथांमोननि खाफाला। बस्ता बनानै सोलोंथाइ लानाय फरायसा बिथांमोना माबोरै गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ लागोन बेखौ उननि समावसो मिथिगोन। बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बर' फरायसा, बर'नि गार्जेन बिथांमोनखौ बर' बिजोङाव फरायनो थाखाय खावलायो माखासे बर'नि दैदेनगिरि बिथांमोना। नाथाय गंसे फरायसालि दं जेराव डेस्क आरो गंसेबो बेन्च गैया, जेराव फोरोंगिरिनि थाखाय गंसेबो टेबोल गैया। थेवबो बे फरायसालिनि गेजेरजों फरायनानै
सोरखारि साख्रि लानो हादों होनना खौरांगिरिनो फोरमायो फोरोंगिरि बिथांमोना। बे नुथाया जादों उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्थिपुर बाथाबारि गामिनि गंसे बर' बिजोंनि गुदि फरायसालि। थांनाय 1980 मायथाइयावनो फरायसालिखौ गायसननाय जादोंमोनब्लाबो दिनैसिम सोरखारि जानो हायाखै। जाहोनाव बे फरायसालिनि फरायसाफ्रा हायाव जिरायना गुन गोनां सोलोंथाइखौ लानो गोनां जायो।